खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय बेंटल थुक्राझार हालामनि 1 नं सालबारि गामिनि थाखो 10नि फरायसाया गावनि बेसेनगोसा जिउखौ फोजोबस्रांना लानायनि दुखुथिया नखराव सुलाद लाहैना बे जाथायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायो डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। लोगोसे बिथाङा जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होनना खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों आरो इयुनाव बेबायदि जाथाया गले गले जाफ्लेबाय थानो मोना, बिनि थाखाय आइजो माहारिखौ सोरखारा रैखाथि होनांगौ होननानैबो दाबि दैखांदों। लोगोसे बिथाङा जाखांफुनाय लाइमोनफोरखौ खावलायनानै बुङो दि जिउआव माबाफोर खैफोद आफोद जाब्लाबो नखराव नङाब्ला लोगोफोरजों नङाब्ला समाजजों सावरायलायनानै गावनि गोसोखौ गोरा खालामो आरो गावनि जिउखौ फोजोबनानै लाया। गुबुन फारसेथिं इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आइजो गांखंनि आफादगिरि बिना गयारी बिथाङाबो जाथाय जानाय नखरसिम नुजाथि हैनानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि आयेननि गेजेरजों दायनिगिरिखौ फासि होनो नांगौ। लोगोसेनो बिथाङा नरेन्द्र मदिनिसिम खावलायो दि आइजो रैखाथि आयेनखौ गोख्रोङै बाहायनो नांगौ आरो समाजाव आइजो माहारिया हौवाफोर बायदि गसंथानो खाबु मोननांगौ होननानै। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। मैया थांनाय 19 मे अदेबानि बुधबार खालि बिजेपिनि दैदेननाय मित्रजोट सरकारनि नैथि मावथांखि बोसोरनि नैथि केबिनेट मेल खुंफुंनाय जायो। बे मेलाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि सामलायनायाव जनता भवननि कनफारेन्स हलाव खुंफुंनाय जायो। बे मेलाव सावरायलायनायनि गेजेरजों माखासे गोनां थांखि लानाय जादों। गुबैयै लाजानाय थांखिफोरानो जाहैबाय, सेथियाव इयुननि समाव कभिड बेरामनि फाहामथायनि बेलायाव अक्सिजेना जाहाथे आंखाल जाया, बिनि थाखाय थांखि लानाय जायो। नैथियाव गोदानै लुफुंनाय अक्सिजेन दिहुननाय प्लान्टनिसिम 100% बेसेन होनाङा जासे मोब्लिब जगायनाय। थामथियाव बन्द जाना थानाय अक्सिजेन प्लान्टफोरखौ फिन बेखेवनाय जायोब्लाबो 100% बेसेन होनाङा जासे मोब्लिब जगायफिननाय। ब्रैथियाव दासान्दि सोलिबाय थानाय अक्सिजेन प्लान्टफोराबो 100% बेसेन होनाङा जासे मोब्लिब जगायनाय। बाथियाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमाजों लोगोसे कार्बि आलं आरो डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमाफोरखौ केबिनेट बिबान होनो थाखाय केबिनेटआ थांखि लायो। दथियाव उकिल देबजित सायखियाखौ हादरसा सोरखारनि सोरखारि आयेन बोसोरारि महरै थिसननो थिरांथा लायो। स्निथियाव दा सोलिबाय थानाय नायसंगिरि मन्थ्रिनि मुंखौ बिगोमा मन्थ्रि खालामनो थिरांथा लायो। लोगोसे बिगोमा मन्थ्रिफोरा जिल्लानि जौगानायनि गासै बिथिंखौ नायफिननांगोन होननानै थांखि लायो। दानिया फैबावदो 19 मे अदेबानि मैयानि थांनाय सानाव सानसेनि गेजेरावनो आसामाव गोदानै सा 1,02,040 जन सुबुंनि देहायाव कर'ना आनजाद नायनाय जादोंमोन आरो बिनिनो आसामाव गोदानै सा 6,143 जन सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो गासै सा 89 सुबुङा कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै जिउ खोमानो गोनां जायो। आरोबाव फैबावदो रायथाइगिरि, खन्थाइगिरि, अल इन्डिया गुवाहाटी मेथाइ खनगिरि, फोरोंगिरि खगेन चन्द्र बर' बिथाङा मैया थांनाय 19 मे खालारखालि रुंसारि जाबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर महकुमानि दारखुसि ओनसोलनि खगेन चन्द्र बर' बिथाङा केन्सार बायदि गोब्राब बेरामनि नारसिननायाव मैया फुंनि समाव न'आवनो जोबथा हां बोयो।